नायनाय दे चिनि एक्चुअली बायथक पारा बर' के हाफो चिनि एमएलए राव सुफे खना इनि सिबो सुफे खना चिनि सुदु चनो हियो चिनि एक्चुअली सम मोटामुटी जापाय था आरो कुनो जों महाबो जामनु याखो चिनि रियां पारा बो लास्ट सिमाना बेरिस बे चिनि सिमाना दङ आमो नायनाय दि जतो बो चिनि एमएलए राव जतो तनाय राव न सिसा रि मा सामर बो कौसे जवाके से दिनै जरा कारि बेखे दंखौ मुहाब्रानि सुबिदाखौ कारेन्ट सिसा सुफे तयनो अबस्थाखौ खूब खराब जानाय खेनाय जामफो एकदम लुगा थुमिसिया आंबो एबनो बेखे चनतयनि माने सुजुग सुबिदा मानाय बो दिनै एमएलए राव मा सानसे आंबो एफाये स्पट जागा नायनो फैदिए मारियो नायनाय दिनता सुदुर बफा चारसे आंखे बेखे चन उन्नति नायफैनाय बरन नायो सिसा माने नायफेके जाव ये चिनि एमएलए से जुनो मारियो आं वाचो